लामा बर' औ जों खुनु पार्टिखौ लानानै माबाखै आरोना माने जोंनो सिखौ अननानैसो हरबाय आरो जोङो बर' हिसाबै फैसाखौ हरनाया जोङो नांगौब्लाबो हरदों इउपिपिएलआबो हरदों आरोना। रायजोफोर आं नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों गुसुङैनो। दा जे दाख्लै जानायनिनो जानांगौ 14 चिरां दुवारनि मानसि जे EM सार रनजित बसुमतारीनाव सानै आइजोआ जे फैसा एसे बिना लायनो थांदोंमोन। नाथाय बे बिना लायनानै थांनायाव जे सानै आइजोआ गारि मटर भारा गाखोनोनो फैसा गैया, बेबायदि जारला अबस्थायाव गोलैदों आरोखि। नाथाय बेयाव रायजोफ्रा मा बुंगोन आं नोंथांमोननो दसे उनाव होनो थांगासिनो दङ। नाथाय निखावरि आरो हावरिया दुखियाफोरखौ मानो बिदि खालामहरो? दा एसेसोबाबो गारि भारासोबाबो 1000-1500सो बेफोरबायदि हरना, अब्लानोथ' धन्यबाद जे इसोरनिफ्राय मोनसे बोर आशीर्बाद मोनगोन, नङा होमबा रायजोफोर? दा बे मेन बाथ्रायाव थांनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे भिडिअखौ भिडिअथ' नङा, पस्ट होदोंमोन। आं पस्ट होदोंमोन, बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनो थांगासिनो दङ। दा आङो मैया फुङावनो ओरैबायदि मोनसे पस्ट होदोंमोन आरोखि आंनि माबायाव फेसबुकआव। गुड मर्निं लोगोफोर, दिनै BPFनि सान्थिफुर मोनसे गेलेग्रा फोथाराव BPFनि मोनसे गेदेर प्रग्राम दङ। बे गेदेर प्रग्रामाव 2000नि जयनिं जागोननि खोथा दंमोन। नाथाय दिन बोथोरा बोरै खालामो आं बेबायदिल' होनदोंमोन आरोखि। बेबायदि होननायनि सायावनो दा सासे मानसि दा आंखौ बेखौ गाज्रि कमेन्टनि रिप्लाइ खालामदों। दा बेबायदि मानसिखौ मा बुंथाव आं नोंथांमोननो होबाय नै बेनो। आरो आंनि सायाव बियो जे रिप्लाइ कमेन्ट खालामनाया नैबेनो। दा नोंथांमोनहा बेबायदि मानसिखौ मा बुंथाव? आं मा गाज्रि बाथ्रा होदों? बिनि नामा दिपक बसुमतारी, जालाखौबो बुङो। दा बेबायदि मानसिखौ माबायदि बुङो? दा पार्टिनि माबा मोनसे कन्ट्रभार्सि लानानै दा सोरनिबा सायाव जेक लानानै बिदि खालामनायाथ' मोनसे गोजोनथाव बाथ्रा फैयाना रायजोफोर। मा बुंगोन बेबायदि मानसिखौ? दा बेसेबांखिनि बे मानसिया बुजिनो हाथाव, बेसेबांबोनि रोंगौथि, आं बेखौसो सानो आरोखि। दा पार्टियाव जेसेबांनाखि बियो गोरा खालामदों बा UPPLआव लानानै गोरा खालामदों, दा सोरजोंबा थाफानाय बबेबा मोनसे पार्टिजों लानानै बियो गोरा खालामनायाव बियो मोनसे जुक्तिनि एबा मोनसे रायजो समाजाव थानानै गोजोनथाव बाथ्रा बियो जायाना। आङो बेखौ बुंनो सानाखै बबेबा मोनसे नों BJPआव था बा UPPLआव था बा EPBआव था बा BPFआव था, बे जिखुनु हक जायखिया मानसिया जिखुनु हक जाया मोनसे सयसा थायो आरोखि। बियो मोनसे दा जिखुनु हक जाया बे पलिटिकेल थानाय समाव रावखौबो मोनसे एटेक खालामनांगौनि खोथा फैया। दा बियो ओरैबायदि, दा आङो बाव मोनसे पार्टि गठननि खोथा बुङाखै बा रावनिबो एटेक खालामनाय खोथा मोनसे आं बाव पस्ट होआखै, नङा होमबा रायजोफोर? दा नैबेयाव नायबानो जाबाय। आं माबा मोनसे सोरनिबा खहा जानाय बा सोरबा प्रमद बर' सारमोननि बा EM सारमोननि बेबायदिनो खोथा बुंदों नामा? दा मा बुंगोन बे मानसिया? नैबेनो मानसिया फटकआ। अब्ला नोंथांमोनहा बे मानसिखौ मा बुंगोन? दा समाजाव बियो सोरखौबा जाया गाज्रि माबा खोथाजों बुंहरग्रा, गाज्रि पस्ट माबा खालामग्रा बेबायदिनि मानसि। जुदि सम जायोब्ला आं बेखौ बांद्राय खोथाजों बुंनो सानला। जिखुनु हक आं जेन'बा बेयाव लिरदों आं मास्टार माव बा मा माव बा सोरबा जेनेबा BPFजों थां बा EPBजों थां बा UPPLजों थां बा BJPजों थां, जिखुनु हक जायखिया मोनसे मानसिया इण्डियानि नागरिक हिसाबै मोनसे पलिटिकेल हानजायाव चइस थायो। जाय जेखौ मोजां मोनगोन बेयाव थागोन, नङा होमबा रायजोफोर? दा आंखौ बेयावहाय बियो मोनसे बेबायदिनो जेखौ आं ओरैनो प्राइभेट टिचार बेबायदि खालामो। दा बे खालामनायाव आंखौ बेबायदि बुंहरदों। दा सोरबा मास्टार एबा टिचारा बा सरकार गभार्नमेन्ट टिचारा मोनसे पलिटिकेल खालामा होननाय बबेबा संबिधान बबेबा प्रभिजनाव लिरनाय दं नामा? बियो आंनि मोनसे सोंथि बै दिपकनि थाखाय। दा नोंथाङा जुदि बेबायदि सानोब्ला, दा बैफोर माखासे गभार्नमेन्ट जे टिचारफोर दङ बिसोरबो बिदिब्ला भटखौनो होनो मोना एबा बबेबा मोनसे पलिटिकेल हानजायाव थाया, बेबायदि होननाय जाहैबाय नोंनि साननाय बायदिब्ला, नङा होमबा रायजोफोर? दा बेबायदिब्ला दा बैफोर सरकारि जे सिगां टिचारफोर मावनाय दं बिसोरना साइलेन्ट भटसो खिन्थु,
बाव मोनसे नुजाया आरोखि दा सोरबा सोरबा नुजायोबो डाइरेक्ट खोथा बुङो खिन्थु आं बाव मोनसे पस्ट होनाया सोरबा पलिटिकेल हानजानि खहा जानायथ' मोनसे कमेन्ट बा पस्ट होआखैना भाई बाव माबायदि खिन्थु बिनि आं गासै कमेन्ट रिप्लाइ होनायखौ नांगौ जायोब्ला होजोबगोन आरो जुदि बांद्राय जुदि खोथायाव बेबायदि कन्ट्रभारसि जुदि खालामोबा मोनसे आयेन राहा गथ' खालामलायनाय जागोन बियो आं मोनसे बुंखानाय थाबाय ना अब्ला रायजोफोर नायनानै लादो दाना बै जे आइजोफ्रा मा अबस्थायाव गोलैनाङामोन थाबसिन थाखाय लामा गोजान नालाय नोंसोरनो हरनाय जाबाय नैबे फैसाखौ नाजावना लादो आरो ना दा नोंसोरखौ अननानैहाय दा नोंसोरो बबेयाव होदों बबेयाव होआखै आं बेखौ बुंनो थांला माने नोंसोरखौ अननानैहाय थांफिननो थाखायहाय लामा बर' औ जों खुनु पार्टिखौ लानानै माबाखै आरो ना माने जों नोंसोरखौ अननानैसो हरबाय आरो फैसाखौ हरनाया जोङो नांगौब्लाबो हरदों इउपिपिएलब्लाबो हरदों आरो ना माने जोङो बर' हिसाबै जाथि हिसाबै नोंसोरखौ हरगोसो गेजेरखा जोङो अननानै हरबाय आरो हा जिखुनु जा नोंसोरखौ अननानै जोंनि बे ट्रुपनिफ्रायहाय नै फैसाखौहाय जोङो 1000से आं 500 आंनि सासे लोगो 500 हरनाय जाहैबाय माने बर' हिसाबै हरनाय जाहैबाय आरो नोंसोरनो थाबसिन थाखाय लामा गोजान नालाय नोंसोरनो हरनाय जाबाय नैबे फैसाखौ नाजावना लादो आरो ना दा नोंसोरखौ अननानैहाय दा नोंसोरो बबेयाव होदों बबेयाव होआखै आं बेखौ बुंनो थांला माने नोंसोरखौ अननानैहाय थांफिननो थाखायहाय लामा बर' औ जों खुनु पार्टिखौ लानानै माबाखै आरो ना माने जों नोंसोरखौ अननानैसो हरबाय आरो फैसाखौ हरनाया जोङो नांगौब्लाबो हरदों इउपिपिएलब्लाबो हरदों आरो ना माने जोङो बर' हिसाबै जाथि हिसाबै नोंसोरखौ हरगोसो गेजेरखा जोङो अननानै हरबाय आरो हा जे मानसिया आंखौ मोनसे पलिटिकेल एनालाइसिस बा गाव इउपिपिएलआव सापर्ट खालामो जानांगौ बेबायदि एनालाइसिस लानानै आंखौ मोनसे गाज्रि बेबायदिनो सम्भब लानानै आंनि सायाव मोनसे कमेन्टजों एटेक खालामदों बेनि कमेन्ट होनायखौ आं गासैबो नांगौ जायोब्ला होजोबगोन आरोखि बे बिथाङाबो दाननो मोननाय नङा खिन्थु बाव मोनसे जिखुनु हक सोरबा भट होगिरि बा जिखुनु हक पलिटिकेल हान्जायाव थाया मानो बयहाबो राइट्स दङ बुंनो मोन्थाय सोरबाया जुदि बांद्राय दाय मावोब्ला बा सोरबाया एकदम गाज्रि भाबै जेनेबा समाजखौ बोरैबा खालामनो लांदोंबा बर' हिसाबै जोंहाबोथ' एसे मोन्थाय थायोना बुंनो आं सोरनिबा लानानै फेसबुकआव दाबो गाज्रि कमेन्ट बा सोरखौबा प्रमद बर' सार बा हाग्रामा महिलारि सारमोन सोरबा जिखुनु हक मानाव गेदेर जोंनि बर'नि सारमोनखौ आं गाज्रि बुंदों नामा बिथांनिसिम मोनसे सोंथि ना अब्ला बेबायदि मानसिया बा सोरबा बहाबा थांनानै मोजां खोथाजों बहननाय बा गामि समाजाव मोनसे गोजोनथाव बाथ्रा लाबोनाय बैबायदि मानसिया बे बुंनो हायो नामा बियो सासे गामिनि दैदेनगिरि जानानै बे समाजाव बा बबेबा ससियेल मिडियायाव सोरखौबा गाज्रि रावजों बुंहरनाय बा सोरखौबा गाज्रि कमेन्टजों लिरहरनाय बेबायदि मानसिया माबायदि जानो हागौ ना गामिनि बेबायदि समाजनि बेबायदि मोनसे मोजां खामानि मावनो हानायानो जाथावा रायजोफोर ना अब्ला रायजोफोर जे दा बे मानसिनि सायाव मा बुंगोन बे मानसिखौ गामिसेनिनो जाखायो अब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो जाय जेनेबा बै आइजोफोर मानाव गेदेर EM रनजित बसुमतारी सारनियाव जे अनसुंथाइ बिहैदोंमोन बे अनसुंथाइ बिनायाव जे आइजोफ्रा मोनबोआखिसै गोदाव सोराव जानांबाय बैसोर माखासे जे आदामोन बे आदामोनहा बा बिसोरनि सायाव जे गारि गाखोलांनो थाखाय अनसुंथाइ हरदों बा जेनिबो पार्टिनि खोथा लायालासे ओरैनो भिडिअल' खालामनानै बे आदामोनहा अनसुंथाइ हरदों बेबायदि अनसुंथाइ हरनायासो मोनसे बोर आशीर्बाद गोनां नङा होमबा रायजोफोर जिखुनु हक जाया मानो दा नोंथांमोनहा बे मेसेजनि गेजेरजों आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मा फोरमायहरनो सानो फोरमायहरबानो जाबाय।